बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। 11थि बोसोरारि दिथागिरि सानजों लोगोसे आगु क्रिसमास फोरबो फालिथाय खुंफुंदों केपस्टन इंलिश स्कुल जर्दानपुरा। नंगौ, क'क्राझार जिल्लानि आलांगिनि जर्दानपुराव थानाय केपस्टन इंलिश स्कुल जर्दानपुरा 11थि बोसोरारि दिथागिरि सानजों लोगोसे आगु क्रिसमास फोरबो खुंदों। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे गुबुन गुबुन बिथिङावबो फरायसाफोरखौ उन्दैनिफ्रायनो आखा फाखा खालामनायनि थांखिजों बायदि आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरखौ जौसाङाव दिन्थिफुंहोनायजों लोगोसे हाबाफारि सामलायनाय बिबानखौबो फरायसाफोरनो मावफुंनो होयो। बे हाबाफारियाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि पलिटिकेल साइन्स बिफाननि बिबुंगोरा सलमन इस्लारि, बिटिआर पिएनआरडि बिफाननि कोअर्डिनेटर अशक गयारिया बाहागो लादों। बेजों लोगोसेनो बनरगाव ब्लक इउपिपिएलनि नेहाथारि सुधिरन्जन बसुमतारी, फरायसाफोरनि दिथागिरिफोरजों लोगोसे खाथि खाला हालामनि गामि बेंगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लादों। बे समाव हाबाफारिनि सोमोन्दै फरायसालि सामलायगिरि नमल दैमारिया खौरां बिजोंनि गेजेरजों मा फोरमायदों, खोनासंदो। आगु बर'दिन फालिनायखौ नुनो मोन, बे हाबाफारिखौ खुंफुंदों सार। आं गिबिसिनथाराव बासायगिरिखौ हामबाय होनदों इसोरखौ। नैथियावहाय बड'लेण्ड रादाब, बड'लेण्ड बुब्लि एन्ड राइजिं बड'लेण्ड मिडिया पार्सन नोंथांमोनखौहाय गोसो गोरबोजों हामबाय होनदों। केपस्टन इंलिस स्कुलनि जानानै जोंनि बे दिनैसिमै खुंबै खुङै खुंबोनानै जोंहा 11 Parents Day cum Annual Day cum pre Christmas जाबाय। दा जोंनि मेइन उद्देश्यआनो जाहैबाय बेनो, जाय स्कुला खुनु एक्टिभिटिस बा बेबायदि मोनसे प्रग्राम गैया, बे स्कुलखौ जोंनो बुंनो थाङोबा आथिखालनि जुगावहाय गोथै। मानसिफ्रा, गारजेनफ्रा, मोजां पेरेन्टसफ्रा, एडुकेटेड पेरेन्टसफ्रा जाय स्कुला माने मोजां एक्टिभिटिस खालामनो हायो, जेरै मोसानाय, दामनाय देनाय, खननाय, मोसानाय, मुसुरनाय, बेबायदिखौ गासैखौबो दानिफ्राय लांफाजोबनांगौ। दा बेनिखायनो बे थ्रु आउट the year, बोसोरसेयाव जोंनि गथ'फ्रा मा सोलोंखो, दा दिनैहाय बे प्रग्रामनि दारै जोंनि गारजेनफ्रा गावसोर नुनानै बेखौ खुसि जादों। आरो बेराफारसे जोंबो दिनैहाय दानिफ्रायनो गथ'फोरखौ ट्रेन आप खालामनानै गोजौ लेभेलाव लांनो थाखाय, जेरै डिस्ट्रिक्ट बा स्टेट बा सेन्ट्रेल लेभेलाव लांनो थाखाय मोनसे राइट प्लेटफर्मा बिसिना बेनो। दा जों जुदि बेवहाय गथ'फोरखौ डिप्राइभ जुदि खालामनानै दोनोबा दिनै गथ'फ्रा हायार लेभेलाव थांनो हानाय नङा। बेनिखायनो जोङो दिनैहाय बे प्रग्रामखौ जों अर्गेनाइज खालामनाय जादों। मा मा हाबाफारिखौ लाफानानै बे हाबाफारिखौ लानाय सार? जोंहा बेवहाय ओरैनो रोजाबनाय दङ, बेनिफ्राय खननाय दङ, स्किट्स दङ, लिटारेरि खन्थाइ आवरायनाय दङ। दा बेफोरबायदिखौ जोङो लाफानानै गासैखौबो जोङो बे प्रग्रामखौ अर्गेनाइज खालामनाय जादों। आलासि महरै सोर सोर बाहागो लाफैदों सार? आलासि महरै जोंहा जोंनि 38 इस्ट क'क्राझारनि मानगोनां एमएलए लरेन्स सार फैनांगौमोन, नाथाय दासो बिथाङा केन्सेल खालामदों। थारमाने थांनाय मोनायावहाय माखासे 11 जन एमएलएआ फैनानै, बेनिफ्राय जोंनि बिस्वजित सार फैनानै क'क्राझार बिथांमोना गिदिंगासिनो, ओमफ्राय डाइरेक्ट बिथांमोना गुवाहाटियाव एसेम्ब्लि हस्टेलाव सहैनांगौ, बेनिखायनो बिथाङा फैनो हायासै। दा बेनि बारै जोंहा गेस्ट अफ अनार दङ, एसिसटेन्ट प्रफेसार आरो motivational speaker mister Salomon Islary from Bodoland university. आरो बेजों लोगोसे जोंहा एमएलएनि रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै जोंहा अशक गयारि, जायहा जोंनि बिटिआरनि क'र्डिनेटर पिएनआरडिनि, बिथाङा दा सफैनानै दङ। ओमफ्राय लकेल इन्टेलेक्सुयेल हिसाबै गोबांथार दङ बाहाय। आथिखालाव नोंथांनि फरायसालियाव सा बेसेबां स्टुडेन्टफोर दङ? एट प्रेजेन्ट जोंनि स्ट्रेंथआ इसिबां जोंहा नङा, बियो मोनसेल' कमिउनिटिजों डमिनेटेड जायगा आलांगिया। दा बेनिखायनो जोंहा कमप्लिटलि बुंनो थाङोबा बर', बेनिफ्राय सानथालि 10 जनसो दङ, बेनिफ्राय जोंहा नेपालि साब्रै साबासो दङ। बेवहाय गासै 350 स्टुडेन्ट्स दङ क्लास 10सिमाव, एलकेजिनिफ्राय लानानै। जिहेथु जों नोंथां औ, बियो 100%। बिसोरो दिनै बे पान्जाबि गथ'फ्रा बङाइगाव थायो, खिन्थु बिसोरो बेसिकेलि दिल्लीनि। दा बिसोरो बङाइगावआव माखासे गिदिर गिदिर स्कुलफ्राव फोरोंदोंमोन जाहैदों, बेनिफ्राय बिथांमोनहा रोङाखै। दा बेनिखायनो जोङो बिसोरखौ बिमा बिफाफ्रा, गारजेनफ्रा बाहाय लाबोनाय लोगो लोगोनो जोङो इंलिसल' नङाब्लानो, बे इंलिस मिडियाम स्कुल, जोंनि गथ'फ्रा इंलिसाव उइक नङा। दा बिसोरो पान्जाबियावबो, माने पान्जाबि गथ'फ्राबो बर'खौ रायलायनायाव एक्सपार्ट जाबाय। आरो बेनिफ्राय नेपालिफ्रा, सानथालिफ्राबो दिनै बे केपस्टन इंलिस स्कुलावहाय बर' साबजेक्टखौ एमआइएलखौ लाफानानै बिसोरो फरायो। आरो नैबे 2025 आरो 26निफ्राय जोङो आसामिस टिचार जोंहा हमखाबाय। दा जोङो क्लास 2निफ्राय आसामिस साबजेक्टखौ बर' आरो गुबुन गासैबो जाथिफोरनि थाखाय, गथ'फोरनि थाखाय क्लासाव जोङो कम्पालसारि खालामना होसिगोन, जाहाथे स्टेट गभर्नमेन्टनि नर्म्सआ फुलफिल जानाय बायदि। फरायनि फरायो मा बिसिनि रोंगौथिया जाहैबाय जोबोद मोजां comparing to the other school। गुबुन स्कुलफोरखौ दिनै नायनानै जोंनि बे रुरेल एरियायावहाय जोंनि गारजेनफ्रा बिसोरो इसिबां जोथोन लानो हाया गथ'फोरखौ, खिन्थु जोंनि टिचार्सफ्रा, जोंहा प्रिन्सिपाल दङ, साबजेक्ट टिचार दङ नै जोंहा बेवहाय। दा बिसोरनो जोङो बेवहाय बुंनो थाङोब्ला 70%खौ जोङो बेवहायनो गुरुकुल सिस्टेमाव फोरोंनानै। गथ'फोरखौ जोङो ग्रुप रिडिं होनानै रोङै गथ'फोरखौ जोङो बै फोरोंना हरखायो। गारजेनफ्रा एसे टाइमलि जिराय होबानो न'फ्रावहाय बिसोरो 100%खौ बिसोरो फरायनो हायो। बेनिफ्राय थांनाय फार्स्ट बेच आरो सेकेन्ड बेचनि रिजाल्टआ जोंना एक्सेलेन्ट जादों। ओमफ्राय नैबे दानि 2025नि फेब्रुवारि 15आव होगोन, जायफ्रा दिनैहाय 21 स्टुडेन्ट दङ, बिसोरखौ जोङो गासैखौबो फार्स्ट डिभिसन आसा खालामजोबदों। इसोरनावबो जोङो आसा खालामदों आरो बेनो जोंनि गारजेनफोरनि आरो लकेल इन्स्टिटिउसनफोरनि हास्थायनाय। मोनसे जाहैबाय, जोङो दा एडमिसनावहाय देग्लायनिफ्राय नैबे 2025 आरो 26 निउ एकाडेमिक इयारनि थाखाय जोङो मोनसे खालामदों। मोनसे न'खरनिफ्राय जाय गथ'फ्रा फैगोन, जों बिसोरखौहाय एडमिसनाव जोङो 2000 फ्रि खालामनो नागिरदों। आरो बिनिफ्राय गोबांथार जोंहा रान्दि दुखिया मानसिफोर दङ, बिसोरनि डिउसआ फ्रि अफ कस्ट। बे एसे ससियेल सार्भिस हिसाबै, ओमफ्राय गभर्नमेन्टनिबो नर्म्स बियो राइट टु एडुकेसन एक्टनि दारै। ओमफ्राय मोनसेया जाहैबाय, जाय गथ'फ्रा सानै साथाम दङ, साथाम गथ'बा बिसोरो 50% फ्रि मोनो सासे गथ'आव डिउसआ। ओमफ्राय सानै गथ'ब्ला बिसोरो मानि 30 बा 40%खौ जोङो बिसोरनो फ्रि होनाय जायो आरोखि, हस्टेल डिउसखौ बा स्कुल डिउसखौबो आरोखि। बेनिखायनो गारजेनफ्रा बेनि बेबायदि होनायाव जोंखौहाय जोबोद मोजां मोनो, जायनि थाखाय न'खरसेयावनो जोंहा साथाम गाहाम दं गथ'फोर दंफैयो आरोखि। देग्लाय आङो हस्टेलाव गोबांथार आसा खालामदों, गारजेनफोरनि बे फन खालामनाय मानायखौ जोङो नायनानै आरो गोबांथार लाबोगोन होननानै आं एडमिसननि सोमोन्दै आं बेखौनो बुंनो नागिरदों। दिनैहाय जाय मानसिफ्रा गुबुन गुबुन गोजान गोजाननिफ्राय जोंहा दङ, दिनै स्कुलखौ नायनानै, जोंनि इनफ्रास्ट्राक्चार नायनानै इसिबां डेभेलप नङा। जोङो दासो नैबे आरसिसि न' गंसे नुदों जों, 100 फिट, बेबो एडमिनिस्ट्रेटिभ ब्लक जागोन। नाथाय बे बायला जिला अब्लाबो बे स्कुलाव दिनै जोंहा बुंनो थाङोबा गलाघाटनिफ्राय दं, बेनिफ्राय जोंहा तेजपुर मिसामारिनिफ्राय दं, जोंहा बेनिफ्राय अदालगुरि टाउननिफ्राय दं, तामुलपुरनिफ्राय दं, बेनिफ्राय रानिखातानिफ्राय दं, बङाइगावनिफ्राय दङ, चिरांनिफ्राय गोबां दङ, जोंनि क'क्राझारनिफ्राय दङ, टाउननिफ्राय, बङाइगाव टाउननिफ्राय दङ, जोंहा श्रीरामपुर गेटनिफ्राय दङ, जोंहा आलिपुरनिफ्राय दङ। मथा मथि अल आसामखौ जों कभार खालामबाय आरोखि। दा बिथांमोनहा दिनैहाय हस्टेला स्टेबोल, हस्टेला सिलिं गोनां न', वाटार फेसिलिटि गासिबो, टेप फेसिलिटि हाइ फाइ, गार्ल्सना बयसनाबो। खालि जोंहा बे डाइनिं हल जों लुथ'नो हायाखै, ओमफ्राय क्लास रुमा एसे साउन्ड पलिउसन जायो। दा जोङो नाजागासिनो। दा अब्लाबो जोंनि गारजेनफ्रा जोंनि कुवालिटि जे माने गोग्गो सोलोंथाइ होनाय, बेखौ मोजां मोननानै दिनै अल आसामनिफ्राय हस्टेलाव दोनफैदों। दिनैहाय आं बुंगोन, दिनैहाय दिनै गारजेनफोरनि बे सापर्ट खालामनाय आरो गारजेनफोरनि बे गासैबो गथ'फोरखौ लाबोनायजों जोङो दिनै थुलुंगा मोनसिननानै आरो जोङो साबसिननिफ्राय हामसिन फोरोंलांनो थाखाय जोङो गोसोआवहाय जोंहा जेब्लाबो रंजानाय आरो मोनसे मा होनो इन्थुजियाजम बे थायो आरोखि, किउरियासिटि जोंहा थायो आरोखि। ओंखायनो एडमिसनाव दा जायफ्रा दिनैहाय लकेलनिफ्राय फैहांगासिनो एलकेजियावहाय, बेनिफ्राय गुबुन गुबुननिफ्रायबो फर्म लांफैदों। दा बेनिखायनो जोंखौ फोरोंनो थाखाय खाबु होगोन होननानै आं सानो, जाहाथे जों सासे बर' जानानै, आं दिनै सासे बर' जानानै बर' गथ'फोरखौ मोजां खालामनाया, बिसोरखौ दिनै स्कुलखौ स्ट्रिक खालामनानै ड्राग्सनिफ्राय फ्रि खालामनांगौ, टबाक'निफ्राय फ्रि खालामनांगौ, एलकहलिकनि माबानिफ्राय बिदि एडिक्सननिफ्राय फ्रि खालामनांगौ। बेखौ जोङो गोसोआव लानानै जोङो दिनै हल हार्टेडलि जों खामावो। आरो जोङो दिनै दानि बे मेट्रिक फाइनाल होग्रा गथ'फोरखौ जोंनि फुंनि 4थानिफ्राय लानानै जों 11थासिम फोरोङो। दा जोंना सिलेबासा जोबजोब्बाय। बिसोरो फुंनि 5थानिफ्राय लानानै बिसोर 12थासिम फरायनांगोन, जाहाथे बिसोरनि रिजाल्टआ एक्सलेन्ट जानो हानाय बायदि आरोखि। ओमफ्राय गासिबो गावबागाव साबजेक्ट टिचारा दिनै गावबा गाव बे गथ'फोरखौहाय गावबा गाव साबजेक्टखौ हरनि 11थासिम बिसोर गाइड खालामो। ओमफ्राय 12थासिम आं थाफायो मेथ्स टिचारजों आं, बेबायदि आरो। ओंखायनो खाबु होनो थाखाय आङो बयखौबो खावलायहरनाय जायो।